आयै मा जालायखोलै बेहाबा दरखं गेजेराव मा खालामनाय जाखोलै मा जाखो नालाय आंखौसो जौ लोंहैदों सानदोंलाय बोरैबाय माबा खामानि बानानैसो उन्दुखाथारदोंलै बियो Oh my god. थिनो मारलै हिनजावा मा जालायखोब्रा दरखं गेजेराव मानि उन्दुनाय जालायखो बेहालाय गरमाव मा कम्बल जोमलायनाय मा जौसो लोंहैदों सानदोंमोन खोमा आंखौ मिटिंआव थानायखौ नुवाखै सिखारला मा लरे लरे बेलाय सिखार नै आलुसो लाबोदों बाजाराव जेबो गैया खालि जौ लोंहैनायल' सानबाय थायो जेरावखि ओंखारलाङा दसे गैयाबानो नाना बाना एक्टिं बिदिनो खामानि बानासो उन्दुखाथारदोंमोन मा सिखारला ओइ सिखारला थांफु जानो थांनांगौमोन दख'नाखौ नायलाय हाब्लां जाया माजाया मा जाखोलै बेहा मा एक्टिं जाखोना ना मुलि जादों ना मेलेरिया जादों मा बांग्रि मावखोलै ना माबाफोरसो दं नामा जोंना सिंफ्रावलाय बोरै मोखां बोरो मा लोमजादों ना मादों बोरो आयै माथो मानि फैसा ओंखारगोन नोंनाव माथो गोदो बोराय बुरैयासो होनोमोन मालायखौ थाखा थगायना जाबा फैसा ओंखारो होननानै थाखा ओंखारो होननानै नोंबो ओंखारबाय माथो सोरबो थगायना जायामोन नोंलाय सोरबो थगायना जादोंमोन आरो मानो ओंखारखो जायखिजाया जाबाय थाथोंलै आंहा थाखाया मोनबानो जाबाय दे Oh my god. नङा बेसो मा जारला गारखोलै अबेनिफ्राय ओंखारखो बोरै जिराय दा सिखारनो हाला मा जालायखो र' आयै मा गखो आयै मा फैसालै बे 1 फैसासो माथो बेहा 2 फैसा सारे नांगौ गरनै बेलाय मा खामानिलै सोर मा बाहायनोसै बे फैसाखौलाय नाङालै बिदिखौ गिदिर गनांगौमोन एसे गबावो खोमा बोरै मा गबाव माथो एबारना माथो थाइबा आयौ थाइसे गनांगौ थाइबा गबावबाय माथो थाइबा गबावबाय गबावगौसो नाङाब्रा आयै माथो नै Oh my god. 10 थाखा गरनै गबाय होद उदैखौसो दानफुना नायबा मेला मोनगोन नाङाब्रा मोनसे खोथाबोलै लेखायाव मोनदोंमोन हांसोआ सनानि दावदै दैयो होननानै माथो सनानि हिनजाव मोनबाय माथो आंलाय उदै मेला दंथार नाङाब्रा उदैखौ दानफुबासो मेला मोनगोन नाङाब्रा आरो दानफुना लाना फैसाया मोनाबा न' सिङाव मानसिफ्रा मोनथिगोनलै ओरै बाहा एटिएम मोनखाबाय What? मा जालायखोब्रा बोरै रुफानिसो गलायबायलै माथो आयै हामथारबायलै आंहा मोनजासिगोन उन्दुदो थ'लै मानसिफ्रा मोनथिगोन बाहेरायाव ओंखारनाङा दा मानसिफ्रा मोनथिबा मोनथिगोन आराम मोनजासिगोन आंहा एटिएम बादि आंनो हरखाबाय बुंनो हानानै र' दाथ' नोङो सौखिफोराव सोहरगोन आं गानखौ सिख्ला गैयालै रावबो मोनथिबा जाबाय बुरजाथारनाय नै बिसोर दामि साला बाहेरायाव बार थादोंला मानसिखौ मोनथिगोन गानखौ सोथारदों बै खनाव जायाब्रा हामथारबायलै साला मावनांनाय दांनांनाय नंला हामथारबायलै सिन्था गैला मावनांला मानसिफ्रा मोनथिबा दानो हुलुस्थुल माबा निउस मिडिया थिडिया माबा मानसि फैलाबायलै थादोब्रा एथ' मोजां अननानै एटिएमखौ मोनबायलै मालाय ओंखारबावो खोमालाय आयौ 500 बिलाइबो ओंखारदों माथो नै 2000 ओंखारबाय माथो हामथारबायलै मोनजासिगोन आं सालाहाय आंनो लाखानोसै हामथारबाय दे जोंथ' माहाजोन जाखासिगोन